सार गारबोनाय सप्तासेसो सिगाङावहाय क'क्राझार आरो ओरै सालाखाथिनि गेजेरावहाय मोनसे रेल साइटिंआवहाय बम बेरनाय जाथाय जादोंमोन। दा बेखौ लानानैहाय गोबांथार ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोन्दों गोबांथार बाथ्रा बुंनाय। दा नोंथांमोन BPF-खौहाय बांसिन माने ब्लेम होनाय नुनो मोन्दों, माने BPF सरकार फैनाय लगे लगे बेफोरबायदि जाथाया जाबाय होननानै। गमामायैनो नोंथांमोना BPF-नि साइडनिफ्राय बेसेबां गनायथि होयो बिनि सायाव? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम आंनि बरायनाय थाबाय। दिनै आंबो नुदों फि थांखि मोनसे चेनेलनिफ्राय मोनसे प्रेस मिट एबा ससियेल मिडियायाव होनाय, बे जोबोद दुखुनांथाव जादों। आरो बे दुखुनांथावल' नङा, बियो मोनसे गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट। बेखौ बेखायनो आं बुंनो सानदों, फि थांखि चेनेलनि बिगोमा फोरमायथि बसुमतारी, नोंथाङा बबे हा बेरगावनानै फैनाय बादि बबेनिफ्राय थुब्लाव नुजानानै नोंथाङा इउटिउबार जानानै बांसिनै इउपिपिएलनि जानानै बुंनायखौ नुनो मोनो। आङो सानदोंमोन इउटिउबार जायोबा चेनेल मेनटेन खालामोब्ला गेजेराव बुंग्रा आरो नंगौखौ बुङोब्ला बयबो गनायगोन। नाथाय नोंथांखौ आं दिनै थोंजोङै सोंखारिनो सानदों, नोंथाङा जेरावखि थाखोमानानै जेरावखि थानानै बुङा मानो, नोंथाङा गोसो होनानै खोनासं। नोंथाङा बर' हारिनि बिसिबां दरदि, बिसिबां अनफावरि आरो इउपिपिएलनि जानानै नोंथाङा बिसिबां BPF-खौ बानसावनो सानदों। नोंथाङा नुदोंना नुवाखै, ससियेल मिडिया नेसनेल इन्टारनेसनेल निउसाव फोसावदों, जाय क'क्राझार आरो गसाइगावनि गेजेराव रेल लाइनाव बम ब्लास्ट जानाय। बे बम ब्लास्ट जानायाव मावबादिनि सोरबा दुथां सासेया होनायनि थोंजोङै प्रसासननिफ्राय फोरमायनाय नुनो मोनदों। नोंथाङा नाथाय BPF-खौ सरकार फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिनि सरकार जाजेनबायबो, नै रेल लाइनाव बमा बेरजेनबाय होननानै नोंथाङा खेंसिलायै एबा BPF-खौ फुनलानो नागिराखै होनबा? बाथ्राफोरखौ सानै हयै बुंनाया मोजां, मानोना नोंथाङा मिथिगौ जे बेखौ प्रसासनिक भाबै आरो नेसनेल आरो आन्चलिक बाथरिफ्राव इतिमध्य मावबादिया थोंजोङै जुरित दं होननानै इतिमध्य फोसावबाय। अब्ला नोंथाङा बोरैहाय BPF-खौ बुंनो सानदों? बेनि दाया नोंथांनि जागोन आरो बेखौ फोरमान होनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। आरो फोरमान होनो हायाब्ला जोंबो आयेननि आश्रय लानो गोनां जागोन। नोंथाङा बबेनिफ्राय इसिबां इउपिपिएलनि दरदि जानो सानदों? नोंथाङा मिथिया नामा, इउपिपिएलनि जानानै गोख्रों गोख्रों बांसावग्रा, बुंग्रा, नङैखौ फोरमायग्रा, बेंफबलायनानै BPF-नि मावथिफोर सापर्टारफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ माबादि बांसावबोदों, नंखाय नंखाय बाथ्राजों बायदि बायदि फोसावदोंमोन। नाथाय बिथांमोना दा स्रोब स्रोब गोमोरलांबाय। नोंथाङा आरो गोदानै बबे खनानिफ्राय हा बेरगावनानै महा इउपिपिएलनि दरदि जानानै इउपिपिएलखौ बाख्नायसोगारदों? प्रमद बर'खौ माबोरै इसिबां बाख्नायनो नागिरदों? जानो हागौ नोंथाङा इउपिपिएलनि प्रमद बर' सरकारनि बिटिआर गभनि खालाय मोनजानानै नोंथाङा खोब गावखौनो उसुर्गा खालामनो सानदों, नङा होमबा? खोनासं फोरमायथि बसुमतारी, नोंथाङा बबाव थायो जों मिथिगौ, नोंथाङा बबेनि जों मिथिगौ, नोंथाङा मा मावो जों मिथिगौ। नोंथांनि बाय'डाटाखौ जोङो इतिमध्य मिथिनानै दङ। नोंथाङा बेंगालराव थानानै बबाव थानानै बुंखोमानाय बायदि मोनदों। नोंथांखौ जोङो लोगो हमनानै मोगा मोगि नोंथांजों बेफोरनि फोरमानखौ बिनो थाखाय जोंबो हाबाफारि लादों। नोंथांखौ लोगो हमहैनायनि जोंबो प्रग्राम लादों। नोंथाङा जेरावखि थाया
बे नोंथां बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा फोरमान होनांगोन। नोंथाङा मिथिया नामा थांनाय 2020 27 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ अफ दियार डिमान्ड होननाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि एमओएसआव जे दङ बिटिइडिखौ रिनेम खालामनानै बिटिआर खालामनाय जाबाय होननानै लिरनाय दङ। नोंथाङा मिथिया नामा? आरो नोंथाङा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांखौ 110% आं थांनानै थासान्दियाव बड'लेण्ड जाया होननानै बुंदों होननानै। नोंथाङा बबाव नुवा बबे एग्रिमेन्टआव लिरनाय दङ हाग्रामा महिलारियाथ' मोनथ'वासो होनदों, मोननायनि दा क्राइटेरिया गैया होननानै बुंदों। बेनो दाय जाबायब्ला बड'लेण्डखौ नांला होनना प्रमद बर'आ 2020 27 जानुवारियाव सागान होबोनाया साबसिन जाबायना? फोरमायथि बसुमतारी पि थांखिनि चेनेलनि बिगोमा, नोंथाङा मा फोरमायनाय बादि मोनदों? बिटिसिनि चिफ जानाय लोगो लोगो बिटिसिआ जोबसिगोन, बर'फ्रा जोबसिगोन, चिफ जानानै बिटिआरआ जाफुंनाय नंला होननानै नोंथाङा बुंदों। सिइएमआ देरसिन ना चिफआ देरसिन? जाम्बासियान प्रिन्सिपाल सेक्रेटारिया देरसिन ना सिइअआ देरसिन? पि थांखिनि चेनेल बिगोमा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मा केटागरि आरो सिइअआ मा केटागरि बेखौ नोंथाङा नोंथांनि चेनेलनि गेजेरजों फोरमायनांगौ। बिटिसिनि मोनबोखानाय गासै गामि आरो गासै सिमाफोरनिफ्राय 1200था गामि दाननो गोनां जानो नागिरनाया मोजां जाखो ना बिटिसि हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसि सुक्तिया साबसिन जाखो? बिटिआरआ रिजोनानो बिराद गिदिरखा होननाया मोजां जाखो ना बे रिजोननि गेजेरजों 50% उना बर' थानाय गामिखौ दानख'नायनि सुक्ति लाबोनाया सागान होनाया गिदिर जाखो? ना बिटिआर एग्रिमेन्टजों मानो एनडिपिनि गायसनगिरि सागानगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया? बिनि फिननायखौ नोंथाङा होनांगौ। बोसोरबायाव एक्स एनडिपिफोरनो बिटिआर मोननायनि उनाव अनसुंथाइ होनायखौ साबेसेनो होनो हाखो? मुंख्लं न'खरनो साबेसेनो अनसुंथाइ होनो हाखो? आरो पारामिलिटारियाव एक्स एनडिपिफोरनो साख्रि होनो होननाया साबेसेनो होखो? आरो बबे बबे रेजिमेन्टआव बबे बबे पेरामिलिटारियाव सोखो? बिनि हिसाबखौ होनांगौ दायथ'आ नोंथांनि जागोन। मानोना नोंथाङा इउपिपिएलखौ सान्थि लाबोबाय, मोजां खुंथाय खुंदोंमोन, प्रमद बर'आ बर' हारिखौ जौगानायनि हाबा मावबायमोन आरो सोलोयैसो बिपिएफआ दिनै देरहानानै सरखार खालामनाय लोगो लोगोनो दावराव दावसिया जाजेनबाय, असान्थि जाजेनबाय होननानै बुंदों। बै 2020नि सिगां आन्दलन खालामग्राफ्रा सोरमोन? रेल रुखु खालामनाया सोरमोन? मानसि लांखारनाय, थाखा दाबि खालामनाय, रां दाबिनाय, किडनेपिं खालामनाय, एनकाउन्टार खालामनाय, एबेक्सन खालामनाय, बर' फिसाफोरखौ मन्दिर सिफायनाय, गिर्जा सिफायनाय खामानिखौ सोर मावामोन? फोरमायथि बसुमतारी लाजि गैयै, नों मिथिगौ ना? नों बहा दङमोन? नों बबे गुदुंनिफ्राय ओंखारबोखो दासोलाय? बिनि फिननायनि दायथ'आ नोंनि जागोन। नोंनि कन्टेन्टखौ जों रिपिट खालामना रिभिउ खालामनानै नायनाय जागोन आरो नोंनाव सोंनाय जागोन। नों माब्लानिफ्राय बर' हारिनि बेसेबां मावबोआ बिनि बाय'डाटाखौ नों होनांगौ। आंबो होगोन, नोंबो होनांगोन। आं मा मावबोदों, आं मा मावबोआखै रायजो राजाफोरनो आंबो रग' रग' होगोन, नोंथाङाबो होनांगौ सम जायोब्ला। बिनि थाखाय नोंथाङा साग्रिद जाना थानाया गाहाम। नोंथाङा मिथिया नामा इउपिपिएल बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दैदेननायाव जिथु बिटिआर गभर्नमेन्ट माबोरै खुंखो?
बिपिएफआ 2020आव 17था देरहादोंमोन इउपिपिएलआ 12थाल' देरहादोंमोन 12था बांसिन ना 17 बांसिन बिनि फिननायखौ होनांगौ लिलि हटेलनि जादुजों बिजेपि गभर्नमेन्टनि अक्सिजेनजों बोसोरबा खुंनानै दिनै मानो गेसा जोबखो मानो रिफिल खालामदिया बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै मा मावनो हाखो बिनि फोरमानखौ होनांगौ प्रमद बर'आ बिटिआर परिबर्तन सरकारखौ बबे सेक्रेटारियेटआव थानानै सालायामोन बबे गेस्ट हाउसआव दिल्लीयाव थाहैयामोन सोर बानायनायमोन केलकातानि गेस्ट हाउसखौ सोर बानाया हाग्रामा बानायदों जाम्बा बेंगालराव लुनो गोनाङा सोर बेबस्था खालामामोन हाग्रामा जाम्बा आरो केलकातायाव 12 थाला लुनाय गेस्ट हाउस लुनाया सोरमोन फि थांखि जाम्बा बे जाबाय हाग्रामामोन सिलिगुरियाव गेस्ट हाउस लुनाया सोरमोन दार'खायाव दिल्लीयाव कैलाश कल'नियाव दिल्लीयाव गुवाहाटीयाव खानापारायाव गुवाहाटीयाव आरो गेस्ट हाउस मोनसेबाव आरो चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला उदालगुरि जिल्ला 10था साब डिभिजन रुपसिनि एयारपर्ट मेडिकेल कलेज इउनिभार्सिटि CIT केन्सार हस्पिटाल नार्स ट्रेनिं सेन्टार बेखौ सोर लुआ प्रमद बर'आ बोसोरबायाव मोनबेसे हस्पिटाल लुखो मोनसे दालां बबे दैमानि सायाव लुखो आरो मा लुदों आरो मा उन्नति खालामदों बेखौ नोंथाङा हिसाब होनांगौ मानोना नोंथाङा बिपिएफ फैनानै दावराव जाबाय होनदों आरो नोंथाङा हाग्रामाया मालाबाबो गोजोनखौ लुबैया होननो नागिरदों बेनिखायनो प्रमद बर'आ बेसेबां गोजोननाय लाबामोन दिनै जों रोखा बुंनो हायो जे दिनै इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारिया मास मोनसे जायैयावनो अनसुंथाइ होनो मानो हादिया होनदों इयुथनो मानो 100 कोटि होनो हादिया बिसायख'थियाव गेरेन्टि होदोंमोन अमेनफोरनो 40 कोटि होनो होन्दोंमोन मानो होनो हादिया होनदों मास मोनसे जाखो गभर्नमेन्टआ बिपिएफनि गभर्नमेन्टआ नोंसोरखौ बोसोरबायाव बिपिएफआ खुनु दिन आन्दलनबो खालामाखै सोंखारियाखैबो रावबो जातीय संगठना आन्दलन खालामाखै नाथाय दिनै जातीय संगठना माबोरैहाय रेलि खालामखो माबोरैहाय बाइक रेलि खालामखो माबोरैहाय दिल्लीयाव जन्तर मन्तराव दहरना होनो नागिरखो बोसोरबायाव मा जायामोन माथो इउपिपिएलआ जेब्ला बड' महोत्सब दिल्लीयाव खुंदोंमोन गोसोआव दंना गैया नोंलाय फोरमायथि बसुमतारी फि थांखिनि चेनेलनि बिगोमा नोंथांखौ गोसोआव लाबोनो खावलायदों दिल्लीयाव जेला महोत्सब खुंदोंमोन भारतनि प्रधान मन्त्रीखौ लाबोना बुंदोंमोन 1500 कौटिखौ इउपिपिएलनो बिटिआर गभर्नमेन्टनो प्रमद बर'नो हरनाय जाबाय अब्ला नोंथांमोना बिराद आफा खबदोंमोन आफा खबनाया रोंनानै ना बुजिनानै ना मोनथियाबालानो जायामोन 1500 कौटिखौ मानो बिफिनखो बेसेबां लाजिथाव आरो मिनिथाव आरो लोगोसे भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदोंमोन मोनफ्रोमबो बिटिआरनि पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों हरनाय दफाफोरखौ 92% मावफुंनाय जाबाय आरो बाखि थानायखौ मावफुंजोबगोन होनना बुंदोंमोन बेखौ नोंसोरो बोरै आफा खबामोन इसिबां गोरों थांदों लेखा गोरों थांदों MSc ल' LL फरायनाय गिदिर साहित्यिकफोर थांदोंमोन बे बुंनाय समाव बिराद आफा खबदोंमोन बे आफा खबसेयाव मानो जादिया मानो दानो आन्दलन खालामफिननो नागिरखो बेसेबां लासिं सिं बेखौ रायजोफ्रा नुवाखैना बेखायनो आं खावलायदों नोङो बयजोंबो अनसायजानाय कन्टेन्ट लाबो बाबु बयजोंबो गनायजानाय बाथ्राखौ बुं आरो फारसेल' बुंनो नाङा जोंबो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा बिपिएफआबो मावनो हायाखैब्ला बोसोरथामसो बोसोरनैसो नेनानै नायनानै बुंनो नाजा नाथाय नै बिपिएफआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव VCDC दाजोबै सिगांनो माखासे खोथाफोरखौ लाखिबाय मिथिदोंना मिथियाखै नुदोंना नुवाखै नोंलाय फै जायगायाव फैनानै नोङो कन्टेन्ट लाबोफै अब्लासो नोंथांखौ सासे हारिनि इउटिउबार होननानै बुंगोन आं नोंथाङा थाखोमानानै दाथा नोंथाङा माथो बेंगालरावसो थायोनो मानो थायो बेंगालरावलाय फै बिटिआरआव फै बिटिसिआव बिटिआरथ' गैखायानो बबे आइनाव जाया बिटिआरआलाय नों जे बिटिआर होनो
बबे आयेनाव जादों, बबे भारतनि संबिधाननि बबे आर्टिकेलाव दिनै बिटिआर मोनबोआ, बबे पिस एग्रिमेन्ट 2020नि सागान होनानै लाबोनाय बिटिआर पिस एग्रिमेन्टआ बबे संबिधानाव दङ, बबे 6 सिडुलाव दङ। 6 सिडुलखौबोथ' हाग्रामा महिलारिनि दिनाव 2003नि 10 फेब्रुवारियाव सुक्ति जानायजोंसो लाबोदों। बर' रावखौबो 8 सिडुल खालामना लाबोदों हाग्रामा महिलारिनि सुक्तिनि गेजेरजों। अब्ला दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' आरो इउपिपिएलनि नोंसिनि दैदेनगिरिफ्रा बबेखौ सागान होनानै लाबोखो? बबे आयेनजों, बबे एक्टआव, बबे संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामना लाबोआ? बिनि रग' रग' तथ्यखौ होनायनि दायित्वआ नोंनाव थाबाय। बेनिखायनो नोंखौ बे फिननाय होनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनसे थांखिनिसिम खावलायबावनाय आरो फोरमायनो सानबावबाय, बेनो जाहैबाय नोंथाङा जे बुंदों हाग्रामा महिलारि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो दिनै 6 जनजातिनो एसटि होनो नागिरबाय, हारिया जोबसिगोन, एसटिनि खथाया जोबसिगोन आरो एनअसि होबाय आरो मदद होगोन एसटि जानायनि थाखाय होननानै बुंनायखौ नोंथाङा बिराद सोंखारिदों। हारि गोमानायनि सिन्थायाव नोंथाङा गोथौ दाहा फोरमायदों। नाथाय नोङो गुगु दिखिसे फान देखानाय होननायखौ मिथिगौ ना? दाउथुखौ नुदों नाथाय फानखौ नुवाखै होननानै। बेनो जाहैबाय मिस्टार फोरमायथि बसुमतारी, एबसुआ आदिबासि आरो राजबंसिनो एसटि होनायाव आपत्ति गैया होननानै एनअसि लिरनायखौ मिथिगौ ना मिथिया? बबे एबसुनि आफादगिरि दिनाव आदिबासि आरो राजबंसिनो एसटि होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया, जुदिअबा एक्जिस्टिं एसटिआ खहा जाया होननानै लिरनानै हरनाय लेटारखौ नुदोंना नुवाखै नोंलाय? आरो मोनाखैबा नोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नियाव बे लेटारखौ बिनानै नाय। बबे सोर आफादगिरि एबसुनि दैदेननाय समावमोन आरो मा लिरनानै होआमोन? खोनाबायना नोङो? मिथिगौना नोङो? नों फारसेल' मानो दस होनो नागिरदों? बे नोंना मोजां जायाखै। बेनिखायनो नोङो गावखौनो मोजां सुद्रायनानै रायजो राजाफोरनिसिम नोंनि चेनेलजों मोजां बिटिसिखौ दैदेननायाव सहाय जानायनि थाखाय नोंखौ कन्टेन्ट लाबोनो खावलायबाय। थांखि चेनेलनि बिगोमा नोंथां, जोबथारनायाव मोनसे खावलायनो लुबैबाय, नोंथाङा मोजाङै कन्टेन्टखौ लाबो। बयबो आसा खालामदों, आंबो खालामदों। नोंथाङा सासे बर' हारिनि सासे इउटिउबारनि गेजेरजों माहारिखौ फोसाबनो नागिरग्रा होननानै आङो फोथायो। नाथाय नोंथाङा साज्रां बुङालासे सोरखौबाल' मानिबा थांखिजों बिराद बाख्नायनानै सोरखौबा नेवसिबाय थानाया बे थिग जायाखै। नोंथाङा मिथिगौना मा जायो नङै बुङोब्ला? बादामालिया जेरै खुगाजों जानानै खुगाजोंनो खियो, नोंथाङाबो मोजाङै बुंनो रोङाब्ला नोंथाङा जेरैबायदि बुंदों बेबादिनो नोंथांनि बुंनाय रावा खुगाजोंनो नोंथाङा फोरमायथिफिननांगोन। आरो नंथारै खोथा बुङोब्ला नोंथाङा फोरमान होनो हायाबा नाथाय आयेननि आश्रय लानानै नोंथांनाव फोरमान बिनाय जागोन। बबे हाग्रामा महिलारि बिपिएफ दला बिटिसि सरकार जानाय लोगो लोगो बमा बेरजेना बेखौ नोङो फोरमान होनांगोन। बेखौ फोरमान होनो हायाब्ला आयेननि आश्रय लानाय जागोन। बेखिनिखौनो दिनै नोंथांनिसिम खावलायनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय नोंथाङा जुदि संशोधन खालामनानै बयनिबो जानानै बुंनो नाजाया, अब्ला बुंनाय नोंथांनि फिननाया आरो गोख्रोंसिन जागोन। बेखिनिखौ बुंनानै दिनै नोंथांखौ बाय बाय टाटा होनाय जाबाय।